बे समाव नोंथांमोननो आं मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। साननैसो सिगांनिफ्रायनो समाजनि बेरेखा खामानि मावनायनि गोबां जाथाय जालांबाय आरो माखासे इनकाउन्टारबो जानांबाय। बेखौ नोजोर बोनानै माखासे समाज बेरेखा मावनायनि हानजानिफ्राय दिनै गावखौनो सोरखारनो गथायनो थाखाय ओंखारबोनानै लामा नागिरदों होननानै जोंनि बड'लेण्ड बुब्लि मावख'आव कलनि गेजेरजों फोरमायहरदों। समाज बेरेखा मावनाय हानजा गावखौ सोरखारनो गथायनो ओंखारबोनायनि खौरां सफैदों। भालुकपुंनि माबेबा मोनसे हाग्राबारियाव दं होननानै फोरमायदों। बे समाव फिन नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि NLFBनिफ्राय एक्सपेल खालामजानाय हानजाया दिनै गावखौनो सोरखारनो गथायनो ओंखारनायनि जोंनिसिम कल हरनानै फोरमायहरदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गावसोर NLFBनिफ्राय एक्सपेल खालामजानाय हानजा होननानैबो फोरमायलायनानै लायो। बारग' NLFBनि गेजेराव जाहैबाय बिथांमोनानो जाहैबाय गेवलां बसुमतारी, तरुन बसुमतारी, जेसना बसुमतारी, दिबियान बसुमतारी, बिदाय नार्जारी आरो एलसन बसुमतारी होननानै गावसोरखौनो फोरमायना लादों। बिथांमोना गावसोरनि हानजाया गासै 6 सोद्रोमा दं होननानै फोरमायदों। दसे समनि उनावनो गासै 6 बारग' NLFB बिथांमोना गावखौ सोरखारसिम गथायगोन होननानै जोंनिसिम कल हरनानै फोरमायनाय जादों। बुंलाय सोरमोन? जों NLFBनि डिसचार्ज जानाय। ओके थारमाने जोंखौ थारमाने हेल' औ दे खोनादों, बुंलाय नोंथांमोननिफ्राय। मा होनो माने जोङो डिसचार्ज जानाय आरो ने माने आंनि मुङा माने बिगनायथि। ओके। ओमफ्राय जोङो दा माने डिसचार्ज जानाय लेखायै जोंखौहाय माने पुलिसफोर नागिरदोंमोनथ'। ओके, निश्चय। गतिके जोंखौ नागिरनायखाय जोङो हाग्रायाव खारना दंमोन। ओके, माबे हाग्रायाव दं नोंसोरो? जों दा ओरैहाय भालुकपुं, बै भालुकपुङाव आरो हाग्रायाव दैमुगुरि होननाय मोनसे 2 नम्बर दैमुगुरि बे जायगायाव दं आरो। ओके। ओमफ्राय नोंथांमोना दा मा खालामनो लुबैदों दा ओरैनो? जोङो दा माने सारेन्डार जासिगोन आरो प्रशासननि माबायावहाय। ओके। नोंथांमोना पुलिसफोरजों फुरा माने सरकारजों सावरायखाबायना सारेन्डार जानायनि थाखाय? औ सावरायबाय, सावरायगासिनो दं, सावरायबाय माने लांनो फैसिगोन। नोंथांमोना साबेसे दङ ओरैनो? जों 6 जन दं। गासै 6 जन दङ? औ। ओमफ्राय हाथियारफोरबो दं। ओमफ्राय माबे जायगायावहा नोंथांमोना सारेन्डार जागोन होनना बुंदोंमोन ना? जोङो भालुकपुंनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो। भालुकपुङाव ओंखारलांसिगोन ना? खुलुमबाय। जोङो NLFB आफादनिफ्राय डिसचार्ज जानाय सोद्रोमाफोर। ओमफ्राय जोंखौहाय दा गोबां माने पुलिसफोर नागिरबाय थादों। गतिके जोंखौहाय गोदान आफाद दानो नागिरदों होननानै माखासे सुबुंफोर बानसावनानै जोंखौहाय बेफोरबायदि नागिरहोदों। गतिके जोङो बेफोरबायदि जेबो खालामाखैमोन, खिन्थु गावखौ बासायनो थाखाय जों दा हाग्राबारियाव दं। गतिके जोङो गावखौ गथायनो थाखाय जों दा प्रशासननि मानसिफोरजों रायज्लायदों। गतिके जोङो दा ओंखारलांनो नागिरदों। जुदि जोंहा जाहाथे जेबो खैफोद आफोद फैया रावनिबो, बेनि थाखायनो जों दा हाथियार गथायनानै जों न'आवहाय गोजोनै थाहैनो थाखाय सावरायबाय थादों। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्सा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।